खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आं बे बिटिआर इम्पोस्टर इउटिउब चेनेलाव आं मोनसे आयदानि सायाव भिडिअ लाना फैदों नोंथांमोना जुदि भिडिअखौ इन्टारेस्टेड बा नायनाया मोजां आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि उनावहाय जुदि नोंथांमोननि थाखाय हेल्पफुल जादोंबा शेयार खालामा एबा लाइक खालामा बे नोंसिनि सायाव सोनारबाय थ' बाथ्राया आङो जेखौ बुंगोन नोंथांमोना बुजिबा मोजां खिन्थु आं जे बाथ्रा बुंनो नागिरदों बेनो जाहैबाय मा लोगोफोर जोंनि हालामावहाय एबा जोंनि गोबां बर' सुबुंफ्रा आं बर'फोरखौ स्पेसियली बुंनो नागिरदों जोंनि बर' सुबुंफ्रा न'खराव रां रुफा गैयैनि खाथिरावहाय बेराफारसेथिं थाखा फैसा गैयैनि खाथिरावहाय आरो हाफ्राबो थोजासे गैयैनि खाथिरावहाय जोंनि गोबां माखासे बर' लाइमोनफ्रा लोगोसेयैनो बर' जायफोरनाखि संसार जानाय बिथांमोनाबो दिनै न'खरखौ नागारनानै गुबुन रायजोआवहाय खामानि मावनो थांनो गोनां जानानै फैयो न'खरखौ दैदेननो थाखाय गोबां जोंनि मानसिफ्रा न'खरखौ नागार गुबुन रायजोआवहाय खामानि मावनो थाङो दा बेनि गेजेराव नोंथांमोना नुबाय थादों बे खामानि मावनो थांनायनि गेजेरावबो जोंनि गोबां मानसिफ्रा दिनै बिराद खैफोद आफोदजों भुगिनांगौ जानानै फैयो गावनि न'खरखौ दैदेननो थाखायनो दिनै होथावसे न' बां गारनानै फिसा फिसौ गारनानै गुबुन रायजोआव थाहैनांनाय बेयो गोरलै बाथ्रा नङा दा बे आयदानि सायावनो आङो नोंथांमोना मिन्थियोब्लाबो आं एसे फंनैसो बाथ्राखौ आङो दाजाबदेरनो लुगैदों बेनो जाहैबाय मा जोङो जेब्लायबो अराय समाव जोङो जोंनि जिउआव सानफ्रामबो एबा बोसोरफ्रामबो जों गुबुन रायजोआव थानानै न'खर संसारखौ खुंबाय थानो हाया आरो खुंनाया गोरलै नङा मानो होननानै बुङोबा दिनै न' बां गारनानै होदावरि होथावसि आइ आफा गैया जायगायावहाय थांनानै खामानि मावहैगोन माब्लाबा गोबां खैफोदजों मोगा मोगि जानांगोन दा बेफोरबायदियावहाय जोंहा माने जोंनि न'खर संसार खुंनायाव माने बिराद उसुबिदा जेंना आरो जेथोआ नुजाफैयो दा आं मा बुंनो नागिरदों आं बेखौसो बुंनो नागिरदों मावहै मावनायनि थाखाय बादा गैया मानोना जोंहा न'खरावनो थोजासे रां रुफा गैखायाब्ला हा हु गैखायाबा आरो मावनायनि जायगा जों जे जायगायाव दङ बे हालामावबो जुदि खामला मुजुरा मावनायनि बा गोबां माखासे जोंहा थोजासे इन्डास्ट्रिफोर गैखायाबा जोंहा जुदि मावनानै जानो हानायनि जेबो जौगाथाय थाखायाबा गुबुन रायजोआव जों थांनानै खामायनायनि माखासे सर्सफोरखौ जों लाहैखानांगोन दा बिनि गेजेरावबाबो आं बेखौसो बुंनो नागिरदों आं दहायबो बुंदों जोङो जोंनि होल लाइफआवहा जोङो गुबुन जायगायाव थानानै एबा गुबुन जायगायाव थानानै खामायनानै न'खर संसारखौ दैदेननो हाया थ' बिनिखायनो जों मा खालामनांगोन जोंना माखासे टारगेट थानांगोन माखासे प्लेनिं थानांगोन मा प्लेनिं आङो गुबुन बिदेशियाव आङो 5 बोसोर थागोन बा 10 बोसोर थागोन 5 बोसोराव आङो खेबनैसोल' आं न'आव फैगोन बा आङो थांबाथाय 5 बोसोर थांबाय बिनिफ्राय आं न'आव फैफिनला बेफोरबायदि टारगेट लाजायो नामा आरो लानानै नों बैयाव खामायनाय रांखौ थुबुर खालामनानै जमा खालामनानै बै रांजों नोङो उनाव जेब्लानाखि नों बै बिदेशनिफ्राय फैफिनबाय बेंगालर पुना मुम्बाइआनो जा गुबुन रायजोआवनो जायाथों मानो जेखि रायजोआव खामानि मावहै मानो बै थुबुर फैसाखौ दोननानै एबा लानानै नोङो न'आव फैफिनो होननानै बिजनेसफोर मावनानै जानो हायो नामा बा माबा मोनसे दखानफोर होनानै जानो हायो नामा फिसा फिसौ बेफार फालांगि खालामनानै जानो हायो नामा स' बिनि थाखायसो जोङो सिन्था खालामनानै थोजासे रांफोरखौ जमा खालामना लानानै फैजायो नामा आं बेखौ खावलायदों आरो मानोना नोङो आरो नों फैफिनगोन हजों थांफिनगोन न'खराव ओरैबायदि उसुबिदा गोलैयोना नोङो नोंनि फिसा फिसौखौ फोरोंनांगौनि खाथियाव बिराद उसुबिदा गोलैयो फारसेथिं नोङो नोंनि बिसिजों थाफानो हाया बिमा बिफाजों थाफानो हाया समाजजों मोजां गोरोबनानै थानो हाया बिराद उसुबिदायाव गोग्लैयो ओंखायनो आं बेखौ खावलायनो नागिरदों आरो जायफोरनाखि दिनै न' बांखौ नागारनानै सोरबा सेंग्रा सिख्लायानो जा हाबा जानाय एबा बैसो जानायानो जायाथों मानो बिदेशआव थांनानै खामानि मावहैयोब्लाबो माब्रैबा नोङो माने सिरि सिथाय बिदेशआव थानानै थाखाफोरखौ थुबिल खालामनानै लानानै न'आव फैनानै बेबस्थाफोर खालामनानै जाफैनो हानाय जे फैबाय थांफिननाङै बिदि खालामना लानो हायो नामा आं बेखौसो खावलायदों आरो मानोना आङो गोबां माखासे मानसिफोरखौ नुदों बिथांमोना गुबुनाव थांनानै गोबां खामानि सोलोंनानै फैबाय आरो बै खामानि रोंनायखौ दिनै गावनि जायगायाव थानानै बेफार फालांगि मावनो सोलोंबाय स' जों बेफोरबायदिसो जाखानांगौ मानोना जों अराय लाइफआवनो जों गासैबो जिउआव जों गुबुन बिदेश जायगायाव थानानै खामानि मावनाया गोरलै नङा आरो मावनो हाखाया दा बेनिखायनो आंनि खावलायनाया बिसो जादों
नोंथांमोना गाज्रि मोनो ना मोजां मोना बेखौ आं मिथिया मानोना दिनै बिदेशआवहाय थांबाय थानानै थैजासिम थानानै मावनो हाया बेखौ बुंखादों ओंखायनो मा नोङो थाङोब्लाबो 5 बोसोर 10 बोसोर बा 20 बोसोरखौनो ला आङो 10 बोसोर 10 बोसोर 15 बोसोर 15 बोसोर आं गुबुन बिदेशआव खामानि मावगोन बेनिफ्राय फैनाय लोगो लोगो आं दस्रा बेबसाय मावनानै न'खर संसारखौ सालायनानै जागोन जुदि बेफोरबायदि प्लेनिं खालामना थांनो हाबासो लाब दं होननानै आं सानो जुदि बिदि प्लेनिं खालामना थाङाबा नै थांगोन नै नों मोनगोन फैसाखौ मोनदों बाहायदों माने बेफोरबायदि खालामोब्ला न'खरावबो हरनो हायानो ओजों जानाय लोंनायाव गारदों बहाबा गारदों बिदि खालामोबा न'खराव सोलिनांगौआ बिराद प्रब्लेम जायो ओंखायनो आं खावलायगोन जोङो गासैबो लाइफआवनो जोङो न'खर माने बिदेशआव थानानै जाबाय थानो हाया ओंखायनो गोबाव मोनसे नोंनि टारगेट खालामनानै टारगेट समायसीमा खालामनानै नोङो न'आव फैफिननानै गोरोबनानै जाफिननो हानाय एबा बै रांजोंनो नों जमा खालामना दोननाय रांफोरजोंनो माबा मोनसे फिसा बिजनेस हमदावनानै लासैनो गिदिर बिजनेस मावलांनो हायो नामा आं बेखौसो आंनि गोरबोनिफ्राय खावलायदों नङाबा न'खर संसारा नोंनि न'खर संसारा बायलांनो नागिरगोन नोंनि फिसा फिसौफोर फोरोंनांगौनि खोथा नोंनि बिसि फिसाजों मोजां गोरोबनांगौनि खोथा समाजजों गोरोबनांगौनि खोथा बिराद खोथा फैयो ओंखायनो आं नोंसोरखौ खावलायगोन गोरबोनिफ्राय आंनि बिदानि समान बिब'नि समान बिबाजैनि समान बिमादैनि समान एबा फंबाय बिनानावमोननि समान साननानै आं नोंसोरखौ गोरबोनिफ्राय खुलुमनानै खावलायदों एसे अननानै नोंसोर बिदेशआव थांबाबो अराय सिरिस्थाय बिदेशआव दाथा बेवहाय थांनानै फैसा खामायना लानानै फैनानै बा 10 बोसोर 20 बोसोर बा 15 बोसोर थानानै जोंनाव फैसाखौ जमा लाना फैनानै खामानि मावफैनो नाजा बिजनेस आं बेखौसो आंनि गोरबोनिफ्राय खावलायबाय थेंक इउ